प्रमोद बर' डाঙৰীয়াই যে কৈছিল যে আমাৰ BTC BTR খন সুইজাৰলেণ্ড বনোৱাৰ কথা তেওঁ এটা কথা দিছিলে প্ৰমোদ বৰ ডাঙৰীয়াৰ বনোৱা সুইজাৰলেণ্ডটো দেখা পাইছে না এই সুইজাৰলেণ্ড নহয় এটা দেখোন মাদাৰল্যান্ড হৈ গেল মাদাৰল্যান্ড হৈ গৈছে না সুইজাৰলেণ্ড নহয় সুইজাৰলেণ্ড দেখা পাইছা দেখা পোৱা নাই এইটোৱে কথা এতিয়া এনেকুৱা ডাঙৰ ডাঙৰ কথা প্ৰতিশ্ৰুতি দি কিনি প্ৰমোদ বৰ ডাঙৰীয়াই নিজৰ কিছুমান মানে পলিটিকেল লাভালাভৰ কাৰণে পলিটিকেল ক্ৰেডিট লৈ আছে আৰু আপোনালোকে বহুত খেতি কৰে হয় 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 খেতি কৰাৰ নামত প্ৰমোদ ডাঙৰীয়াই কিছুমান মানে কথা প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে দিছিল 2000 টাকা দিম 2000 টাকা কি হ'ব 2000 টাকা দিলে আমাৰ মাছ কিনি খাওয়াতে গুচি যায় দেখোন এইবিলাক পাইছে না পোৱা নাই 1 টাকা পাওয়া নাই একটাও পোৱা নাই না এইবিলাক কথা আৰু মিছা কথা 50-60 হাজাৰ টাকা লছ খেতি কৰি ধান ৰুব পৰা নাই বৰষুণ নাই কিবা নাই এটো আৰু প্ৰতিশ্ৰুতি দিলে 1000-2000 টো ভিখাৰী দেখোন ভিক মাঙা হল ভিখাৰী নালাগে ভিক নালাগে নালাগে ঠিক আছে এই ইমান কষ্ট কৰি খাই আছো কষ্ট কৰি খাই থাকিম একো নহয় এতিয়াও এই বৰ্তমান এইটো চা সবজি লৈ আছে 1 টাকা 2 টাকা এইবিলাক নালাগে আমাৰ বঢ়িয়া ইনকাম কৰি খাম আমি ইনকাম কৰি খা বাস বঢ়িয়া নাংগলা ধুৰ দি দিম दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना प्रमोद बर'आ जे बुंदोंमोन सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा दा सुइजारलेण्डनि गुबै मिनिंखौ प्रमोद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव फोरमायनानै होबाय माबायदि सुइजारलेण्डखौ बानायनो नागिरदोंमोन बेखौ खोनासंनानै लाग्रो सुइजारलेण्ड ইয়াতে বনাব বিচাৰিছো তাতে যোৱা নহয় আগ্ৰামা মহিলাৰ দুটা জন্ম পাব লাগিব তেতিয়াহে বুজি পাব যে মই কি সুইজাৰলেণ্ডৰ কথা কৈছো তো সুইজাৰলেণ্ডটো মই তাতে যাই সুইজাৰলেণ্ডটো কোৱা নাই সুইজাৰলেণ্ডৰ গোটেই পৃথিৱীৰ মানুহে সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে কি বুজে যি অঞ্চলটো শান্তি যি অঞ্চলটো নিৰাপদ য'ত মানুহে কোনো ভয় শংকা নোহাকে মুক্ত মনেৰে মুক্ত মানে বিচৰণ কৰিব পাৰে সেইটো হ'ল সুইজাৰলেণ্ড আৰু হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত মানুহবিলাকে ৰাতিত ওলাবলৈ ভয় কৰিছিলে এস্কৰ্ট নোহোৱাকৈ নেতাবিলাক আহিবলৈ ভয় কৰিছিলে আজি তেখেতে নিজেও মটৰচাইকেল লৈ ঘূৰিব পৰা এটা পৰিৱেশ হ'ল সেইটোৱে সুইজাৰলেণ্ড खुलुमबाय लोगोसे आंनि इउट्यूब फेमिलि गासैखौबो बरना लाग्रोनाय जाबाय लोगोसे गोदानै नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय बे थांनाय 17 इयार्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बै माखासे गोख्रों बिबानगिरिफोरखौ माखासे अर्गान्सफोरखौ गावनि माखासे पलिटिकेल पेकेज खालामनानै मालाबाबो इउज खालामबोआखैमोन नाथाय जों दिनैयो मोगथां महराव गावबा गावनि मेगनजोंनो नुनो मोन्दों थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला मानगोनां प्रमोद बर' बिथांमोना जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो बिथांमोना गावसोरनि माखासे पलिटिकेल मोनथायखौ मोननो थाखायनो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरखौ माखासे अर्गारफोरखौ पलिटिकेलि डाइभार्टेड खालामनानै इउज खालामनाय बाहायनाय जों नुनो मोन्दों आरो फैबाय थानाय समाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि माहारियारि आफादनि जायफोर गोख्रों बिबानगिरिफ्रा जायफोर मावथिफ्रा सोरबा लिडारनि सोरबा पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल पेकेज लानानै इउजलेस खालामहोजाबाय दङ बेफोरबायदि खालामहोजाबाय थायोब्ला जोंनि माहारिनि बिखायाव गोबांनिफ्राय गोबांसिन गुबुंले माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनलांबाय थागोन आरो बे माहारियारि आफादा सोरबा पलिटिकेल लिडारनि बबेबा पलिटिकेल पार्टिनि गलाम जानांगौनि जेबो दरखार गैया मानगोनां प्रमोद बर' बिथांनि बाथ्राखौ जों दिनैयो मा बुंनो खुगायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनानै बिथाङा समायखिरा लाबोयो खोथा होयो दिनै जोंनि बर' जारिमिननि बिखायाव गोदानै मोनसे जारिमिननि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला आरो बे जारिमिन दा अरायसम गोथां जानानै थागोन जेब्ला समसिमहालागै बे बुहुमाव जों बर' माहारिया थांनानै थाबाय थागोन जों बर' माहारिनि बिखायाव एसेबां थगायसुला थगायै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौनो थगायै गावनि माखासे क्रेडिट बेसेन लानो नाजानाय जा मोनसे फर्मुला आरो बे फर्मुलानि गेजेरजोंनो थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमोद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैबाय आरो बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां मानाव गेदेर NDB ब्रादार्समोनखौबो थगायनाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनबाय दा दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनागौमानि गावब्राबो जाया होननाय प्रमोद बर' बिथाङा
आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों मोननै समस्तियाव बिजाथि गथायलाय होनानै दिनैयो मोननै समस्तियाव इलेक्शन गेलेनो थांगासिनो दङ। प्रमद बर' बिथाङा मा रोखोमनि बाथ्रा बुंनानै समायखिरा लानानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायबोदों दिनैनि बे समसिमाव बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गोसोआव दंखायो। जाय प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै आं CM EM मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जागोन बै सानखालिसो गावनि डायरिया प्रुस्टप जागोन जाहैबाय। गोसोआव दङ दिनैयो बर' हारिनि बिखायाव बयनिख्रुइबो थगायसुलासिन लिडार दैदेनगिरि होननानै बुङोब्ला जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथां आरो गासैबो रोखा रोखा फोरमान दंना गैया मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दङ। दिनैयो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै माखासे दाब दाब जायगानि खना खनला जायगाफोराव पलिटिकेलि केम्पिं खालामहैनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों। आरोबाव फिन आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि थाखाय मोनसे पलिटिकेल इस्यु लाबोदों BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै। अब्ला बे 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा खालामनानै थानाय? मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन थिनानै दोननाय समनि गेजेराव BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरा मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा। खनबेसे थगायगोन? थगाय खनबेसे राजानि गादिखौ मोनगोन सानदो? थांनाय 2020 मायथाइयाव देरहालांनाय माखासे बिजाथिफोरखौ लिलि हटेलाव दोनखोमा दिनै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन नङा होमबा? दा दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बिथाङा सुइजारलेण्डनि बाथ्रा बुङो। रङा रङा সেউজীয়া ফুল যেনেকুৱা সুইজারল্যান্ডত থাকে তেনেকুৱা আমাৰ BTC BTR খন মানে বনাব বলে প্ৰমদ বৰ ডাঙৰীয়াই। দেখিছে প্ৰমদ বৰ ডাঙৰীয়াৰ সুইজারল্যান্ডখন দেখিছে না? आरो फैयै फैयै बुंबावबाय मा सुइजारलेण्डआ आं माबायदि सुइजारलेण्डखौ बुंदों नोंथांमोना बुजियाखै जाहैबाय। दा माबायदि सुइजारलेण्डखौ बुंदों? गोजोन सान्थिनि सुइजारलेण्ड जेरावनोखि दा समाव माने हाग्रामा महिलारि सारखौबो रुजुनानै बुंदों जे हाग्रामा महिलारि साराबो बाइक लायनानै माने गिदिंनो हायो बेबायदि सुइजारलेण्डनि बाथ्रा। आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो बुंगासिनो दङ बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुङै पलिटिकेलि क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेयो जाहैबाय मा जों बर' माहारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां फर एग्जाम्पल 2008-2012 जाय जारिमिननि बाथ्राखौ जों जुदि गोसोखाङोब्ला दिनैसिमबो गोजांस्रिउ मोनो। दा बेफोरबायदि माखासे दुखुनि जालांनाय जारिमिनफोरखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनांगौनि मा दरखार दङ? जालांबाय थांबाय। दिनैयो पलिटिकेल प्लेटफर्माव जिहेतु स्टेन्ड खालामफैदों बायदिसिना रोखोमनि मोजां पलिटिकेल पइन्ट्स भिउफोरखौ लानानै जोंनि सिगाङाव फोरमायोब्लाथाय बयनिख्रुइबो साबसिन जागोनखौ आं सानो। दा जालांनाय माखासे जाथायफोर नङा होमबा? दिनैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो हारिनि थाखायनो दावहा नांग्रा सासे गोख्रों सासे दावहारु आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारमोना बर' माहारिनि थाखाय जेरैबायदि दावहा नांदोंमोन बेफोरबायदि दावहाखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा नांनो मोनाखै। दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारमोना बर' माहारिनि थाखाय जेरैबायदि मोनसे स्टेजनि गेजेरजों दावहा नांदोंमोन बेफोरबायदि स्टेजनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' नोंथाङा दावहा नांनो मोनाखै। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों मिथिनाय बायदिब्ला 2009 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' माहारिनि
गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोन्दोंमोन आरो बिथांनि लिडिं खालामबोबाय थानाय समाव फैयै फैयै 11 बोसोरनि उनावहाय बे थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया BTR एग्रिमेन्टनि लेखा बिलाइनि हेडिं लाइनाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम बेबायदि महर मोनबाय। दिनै BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामदों जों बर' माहारिनि डिमान्ड्सखौ लानानै माबोरैहाय कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन महर मोनहोनानै लाना फैनाय जाखो बेनि माबाफोर गोनांथि दंमोन नामा? जेबोथ' गोनांथि गैयामोन ना होमबा? गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।